खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड काउन्सिल बिसायख'थिनि मावख'गिरिफोरा बिटिसि बिसायख'थिनि थाखाय क'क्राझाराव नमिनेशन बिलाइनि नायबिजिरनायखौ फोजोबबाय। क'क्राझार जिल्लानि गासै मोन 12 बियाबफोराव बिटिसि बिसायख'थि 2025नि थाखाय मुं थिसनलाइ नायफामफिननाया जोबथा जाबाय। बेयो बिसायख'थिनि फैगौ थाखोनि थाखाय लामाखौ रोखा खालामो। क'क्राझार सदर महकुमायाव दासिमबो सा 49 बिजाथिफोरा बादायलायगासिनो दं। फकिराग्राम अपेनआव सा 17 बिजाथिफोर दं। फारसेथिं दतमा एसटि आरो बनरगाव एसटि मोनफ्रोमावबो सा 7 बिजाथिफोर दं। देबरगाव एसटिआव सा 5, बावखुंग्रि एसटिनि सा 8 बिजाथि आरो सालाकाटि एसटिआव सा 5 बिजाथि दं। परबतझरा दालाइ खोन्दोआव परबतझरा एसटि बियाबाव सा 9 गनायथाव बिजाथिफोर दं। बेनि गेजेराव गसाइगाव महकुमायाव सा 57 मुं थिसननायखौ गनायथि होनाय जादों। गुमा अपेनआव 17, श्रीरामपुर अपेनआव 11, जमदुवार एसटि आरो सराइबिल एसटिआव मोन 10 आरो कसुगाव एसटिआव सा 9। गुमा अपेननिफ्राय मोनसे मुं सायख'जानायखौ नेवसिनाय जादों मानोना थांखि दैखांगिरिजों खालामजानाय बिसायख'थि फारिलाइयाव गोरोन्थिफोर दंमोन। बिनायसा एबा बिसोरनि थान्दैया नायबिजिरनायनि समाव नुजाथियैनि जाहोनाव नमिनेशन बिलाइखौ नंखाय होनना मानिनाय जादों। मुं थिसनफिननायनि जोबथा समा मैया 5 सेप्तेम्बरमोन। भट होनाया 22 सेप्तेम्बराव जागोन। आसाम रायजो बिसायख'थि आय'गआ रोखा खालामदों दि बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय गासैबो थागथियारि खालामनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ उदालगुरियाव बिजेपिनि बिसायख'थि थियारि खालामनाय मेल। भारतीय जनता पार्टी उदालगुरि जिल्लानि नाजानायाव बिटिसि बिसायख'थि 2025नि थियारिखौ लोब्बा लाखिनानै सुक्रुबारखालि उदालगुरि नोगोरमानि गेजेराव मोनसे बिसायख'थि थियारि खालामनाय मेल खुंफुंनाय जायो। बे मेलाव बिजेपिनि रायजोआरि आफादगिरि दिलीप शइकिया आरो मन्त्रि पीयूष हाजरिकाया दङमोन। नुजाथिनाय दोलोनि मावथिफोरखौ बिबुंथि होनानै रायजो बिजेपिनि आफादगिरिया बुङो बिटिसि आरो उदालगुरि जिल्लायाव बिजेपिनि गोहोआ बांदों। दा बै बुथनिफ्राय 60-70 सुबुंफोरा गिबि मन्थ्रिनि मेलाव फैयो जेराव सा 4 सोद्रोमाफोर दंमोन। बिजेपिनि फारसे जोंनि मावथिफोरनि लुबैनाया बेनोदि जों बिसायख'थिखौ गोख्रोङै गेलेनांगौ आरो मोनफ्रोमबो बुथआव बिजेपिखौ देरहासार खालामनांगौ। गोबां सुबुं थुबुर जाबाय थागोन नाथाय जोंनि मावख'गिरिफोरा बुथफोराव खामानि मावनांगोन। जों न' थांनानै फोसावदिंनायनि गेजेरजों भट बुथुमनो नांगोन, दिलीप शइकियाया बुङो। बिथाङा बुंबावदों सिगांनिफ्रायनो बिजेपिहा बिसायख'थिनि थाखाय माखासे सानथांखिफोर दं आरो जों बेखौ मावफुंनांगोन। बिसायख'थिनि सिगां बिजेपिनि युवा मर्चा, किसान मर्चा, महिला मर्चा गासैबो जयै खामानि मावनांगोन। बयबो बिजेपि महरैल' खामानि मावनांगोन। बिजेपि सोरखारनि खामानिखौ सुबुंफोरनि खाथियाव लांनांगोन। बिजेपिनि थाखायनो बिटिआर ओनसोलाव गोजोननि सोमोन्दै सुबुंफोरनो खौरां होनांगोन। जोंनि मोनथाम थांखिया रैखाथि गोनां, गोजोन आरो जौगानाय बिटिआर। जों रावनिबो बेरेखा जानायनि गोनांथि गैया। बेनि गेजेराव खौरांगिरिफोरजों जानाय मोनसे मोगा-मोगियाव रायजो बिजेपिनि आफादगिरिया बुङो जों बिटिसिनि गासै मोन 30 काउन्सिल बियाबफोराव बिजाथि फसंदों। जों फ्राय मोनफ्रोमबो हारिनि सुबुंफोरखौ बिजाथि महरै फसंदों। बेखौ नोजोर होनानै बिटिआरआव थानाय मोन 26 हारिफोरनि गेजेराव जोंनि अनसायनाया बांदों। फैबाय थानाय समाव 100% मावफुंनो थाखाय 2020 मायथाइयाव सागान होजानाय बिटिआर गोरोबथानि सायाव जों खामानि मावगोन। जिहेतु जों बिटिआरआव मोन 40 मासिनि हेंथायै 30 मासियाव बिसायख'थि गेलेदों। बेनिखायनो जोंनि थांखिया 30 मासि देरहानाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ काजलगावआव 64थि फोरोंगिरि सान फालिदों। मैया हादोर नाङैनो 64थि फोरोंगिरि सान फालिनाय जादों।
फोरोंगिरि साननि गोथार सानाव सानै मडेल फोरोंगिरिया चिरां जिल्लानि बिजनीयाव गोग्गानाय लाबोदों। सानै फोरोंगिरिया मोनसे नखरनिनो बिदा-फंबाय। आसामनि रायजो बेंगिरिनि जानानै जतिन बरानि जानानै आसामनि रायजो बेंगिरि श्री जतिन बराया बर' बाजाराव थानाय गावनि न'आव सफैयो आरो फोरोंगिरिनो बान्थाखौ गथायो। कमिशनार जतिन बराजों लोगोसे बिजनी सार्कल अफिसार कलजित शर्मा, CRCC कार्तिक दास, बर' बाजार गोजौ फरायसालिनि गोरायुं खुंग्रा बसुमतारीजों लोगोसे मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाबो दंमोन। मख'नो गोनांदि बालिचरन बसुमतारीया इं 1987 मायथाइयाव सोलोंथाइ बिफानाव हाबदोंमोन आरो 2018 मायथाइयाव बिजनीनि कालेपारा गुदि फरायसालिनिफ्राय आजिरा लादोंमोन। 2015 मायथाइयाव चिरां जिल्लाखौ बिथा खालामनानै साबसिन फोरोंगिरिनि बान्था होनाय जादोंमोन आरो 2016 मायथाइयाव बिजनी ओनसोलारि एबसुनि जानानै बालिचरन बसुमतारी आरो 2017 मायथाइयाव चिरां जिल्ला एबसुनि जानानै साबसिन फोरोंगिरिनि बान्थाखौ होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बालिचरन बसुमतारीया गुबुन गुबुन समाजारि आफादफोरजोंबो लोब्बा दं। बे नखरनिनो बालिचरन बसुमतारीनि बिनानाव फोरोंगिरि स्वर्णलता बसुमतारीखौ रायजो वार्ड कृति फोरोंगिरि बान्थानि थाखाय तेजपुराव लिंहरनाय जादों। स्वर्णलता बसुमतारीया कालीपारा गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि महरै खामानि मावो। थारैनो चिरां जिल्लानि आदर्शनि नखर। चिरां जिल्लाया बे सन्मानखौ मोननो हादों मानोना बेफोर गासैनिबो बिहोमानि थाखाय। बेनि गेजेरावनो फोरोंगिरि बालिचरन बसुमतारीया बान्था मोननायनि उनाव आबेग गोनां जायो। बिजनीनि बे हाबाफारिखौ मावफुंनायनि उनाव जिल्ला सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव चिरां जिल्लानि जिल्ला मावख' काजलगाव अडिट'रियामाव 64थि फोरोंगिरि सान फालिनाय जायो। हाबाफारिनि जागायजेननायाव जिल्ला कमिशनार जतिन बरा आरो चिरां जिल्ला फरायसालिनि नायदिंगिरि बिजय कुमार बैष्णबा बारग' आफादगिरि आरो सोलोंथाइगिरि सर्वपल्ली राधाकृष्णननि सावगारियाव माला गानहोयो। चिरां जिल्ला बेंगिरि जतिन बराया चिरां जिल्लानि फरायसालि नायदिंगिरि बिजय कुमार बैष्णबजों खुंजानाय फोरोंगिरि साननि हाबाफारियाव थांनाय दानाव फोरोंनायनिफ्राय आजिरा मोननाय 3 फोरोंगिरिफोरनो पेन्सन आरो गुबुन मुलाम्फानि फोरमानलाइ गथायो। जिल्लायाव खामानि मावनाय 5 मेलेमगोनां फोरोंगिरिफोरखौ जुनियायै मान बावनाय जादों। रायखांनो गोनांदि बे जर'खा सानाव जिल्लानि सा 101 आजिरा मोननाय फोरोंगिरिफोरखौ जुनियायै मान बावनाय जादों। जिल्ला कमिशनार जतिन बरा, जाय बे फालिथायाव नुजाथिदोंमोन, बुंदों दि दिनैनि साना जोंनि फोरोंगिरि सुबुं समाजनि थाखाय जुनिया। थांनाय समफोराव गुन गोनां सोलोंथाइनि बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय चिरां जिल्लाया सोलोंथाइयारि आबहावायाव जांख्रिथाय लाबोदों आरो आसामाव गोजौ फरायसालिनि आनजाद आरो गोजौसिन गेजेरारि आनजादाव जौसिन मासि आवग्रिनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि रायजो बेंगिरिया फोरोंगिरि साननि फालिथायाव रायजोनि बयनिख्रुइबो गोजामसिन गोथां फरायसालिनि फोरोंगिरि रजत चन्द्र गस्वामीखौ मान होदों। शुक्रबाराव आसामनि हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ 94 बोसोर बैसोनि हादोरसा बयनिख्रुइबो गोजामसिन गोथां गुदि फरायसालिनि फोरोंगिरि रजत चन्द्र गस्वामीखौ फोरोंगिरि सान फालिनो थाखाय जरहाटआव थानाय गावनि न'आव मान बावो। राजभवननि मोनसे बिबुंथिनि बायदिब्ला बे गनायथिया आसाम रायजो बेंगिरि वरिष्ठ शिक्षक सन्मान हाबाफारिनि बाहागोमोन, जेराव जिल्ला कमिशनारफोरखौ गाव गावनि जिल्लायाव गोजामसिन गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ मान होनो बिथोन होनाय जादों। सोलोंथाइयाव गस्वामीनि जिउनां बिहोमाखौ बाख्नायनानै रायजो बेंगिरि आचार्यआ बुंदों दि फोरोंगिरिफोरा समाजखौ महर होनाय आरो हादोरनि मेलेमारि उनमोनथाइखौ सिगांथिं लांनायाव गोनांथार बिफाव लायो। फोरोंगिरिफोरखौ मान होनाया जेब्लाबो जोंनि दोरोंनि बाहागो जानानै दं होनना बिथाङा बुंबावो। 5थि खौराङाव दङ 22 सेप्तेम्बरखौ BTC बिसायख'थिनि थाखाय रायजोआरि बन्द फोसावनाय जादों। आसाम सोरखारा फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC जों खुंजानाय ओनसोलफोराव 22 सेप्तेम्बरखौ रायजोआरि बन्द सान महरै फोसावदों। सरासनस्रा खुंथाय बिफानजों फोसावजानाय मोनसे बिथोननि बायदिब्ला बे थिरांथाया आसाम रायजो बिसायख'थि आय'गनिफ्राय खौरां लानायनि उनाव जादों। आसामनि रायजो बेंगिरिया 1957 मायथाइनि नखर मन्थ्रि बिफाननि फोसावथायजों लोगोसे नेग'शियेबल इन्स्ट्रुमेन्ट एक्ट 881 नि धारा 25 नि सिङाव बन्द सानखौ गनायथि होदों। बिथोनाव बुंनाय जादों दि BTC ओनसोलनि सिङाव थानाय गासै सोरखारि आरो सोरखारि नङि मावख', सोलोंथाइ फसंथान, फालांगियारि फसंथान, बेंक आरो साहा बागानफोरा भट होनाय सानखालि बन्द थागोन।
द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव 9,000 फोरोंगिरिफोरनि हेंथा सोमावसारनाय। बेथन बारायनाय, फोरोंगिरिनि थामान दाबिनानै सोमावसारदों। 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव रोजा रोजा फोरोंगिरिफोरा गनायथि आरो साबसिन बेथन होनांगौनि दाबिखौ लानानै शुक्रबाराव गुवाहाटीनि लटासिल गेलेग्रा फोथाराव गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुङो। सा 9,000सो फोरोंगिरिफोर, बांसिनानो हादोरसायारि गेजेर इंराजि आरो गाहाय गुदि फोरोंगिरि गौथुमनिफ्राय दिन्थिफुंनायाव बाहागो लादों। बिथांमोनहा सोरखारखौ गोबाव समनिफ्रायनो नेवसिजानायनि दाय होदों आरो गोजौ बेथनजों लोगोसे फोरोंगिरिनि थामानखौ लाबोफिननो दाबि खालामदों। फोरोंगिरिफोरा राजभवनसिम हानजा सुरनो गनायथि बिदोंमोन नाथाय नेवसिजादोंमोन। बेनि सोलायै बिथांमोनहा लटासिलआव गावसोरनि हेंथा दिन्थिफुङो आरो हाबाफारि थावनिनिफ्राय गावसोरनि दाबिफोरखौ गथायना होयो। खालि 10,000निफ्राय 12,000नि बेथनजों जों सरासनस्रा फोरोंगिरिफोर बायदि रोखोमसे हाबा मावो। थेवब्लाबो जोंनो थि मान एबा सिनायथि होनाय जायाखै। बेनिखायनो जों जोंनि गारांखौ दैखांनो थाखाय फोरोंगिरि सानखौ सायख'दों होनना सासे सोमावसारगिरिया बुंदों। उनाव साबा थान्दैफोरखौ मावख'आरि महरै गावसोरनि आर'जलाइखौ गथायनो थाखाय राजभवनसिम आवगायनो गनायथि होनाय जादों। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीनि फ्लाइ अभार लुनाय थावनियाव सानै उन्दै गथ'नि थैनायनि सोमोन्दोआव मोनसे गावारि कम्पानिनि 3 मावख'गिरिफोरखौ खानाय जादों। आसाम पुलिसआ भारतीय इनफ्रा प्रजेक्ट्स लिमिटेड (BIPL)नि सामलायगिरि आरो सानै मावख'गिरिफोरखौ गुवाहाटीनि मोनसे लुबाय थानाय फ्लाइअभार थावनियाव सांग्रांथि गैयैनि थाखाय खादों, जेराव बे सप्तानि जागायजेन्नायाव सासे 3 बोसोरनि गथ'आ जिउ खोमादों। सुनीत कुमार मुंनि गथ'आ बुधबाराव आर्यनगर फ्लाइअभार थावनियाव मोनसे लांदां नालायाव गोग्लैदों। बिथांनि बिफानि मोनसे अजदनि उनाव पुलिसआ बे मावथांखिनि थाखाय बिबान गोनां लुनाय फार्मनि सायाव केस होदों। सासे पुलिस मावख'गिरिया बुङो, अजदनि सायाव बिथा खालामनानै आरो सुबुं बानायग्रा बिफानजों सावरायनायनि उनाव जों 3 सुबुंखौ खादों। हमजानाय सुबुंफोरा BIPL नि दिथागिरि अविनाश भारती, सेफ्टि इन्जिनियार कौशिक गगৈ आरो लेङाइ मावथांखि सामलायगिरि प्रसन्नजित पाठक। बे जाथाया बिथांमोननि सांग्रांथि गैयैनि थाखाय जादों, मावख'गिरिया बुंबावो। बिथाङा बेखौबो बुंदों दि CCTV फुटेजआव ओनसोलाव गोबां बोखांनो हायै मनहल आरो नालाफोर नुनो मोन्दों। बेनि उनाव आरोबाव गोबां हमजाबावनो हागौ। पुलिसआ आरोबाव बुंदों दि बावैसो मोब्लिब बोगथाबजानानै आरो बे लुनाय जायगानिफ्राय गोग्लैनायनि उनाव सासे मावसाया थैदोंमोन। जों सिगाङाव बेखौ हरखाबै होनना मोनसे गसर थिसनदोंमोन, नाथाय बे जाथायखौ नोजोर होनानै जों बेखौ नायबिजिरगासिनो दं, मावख'गिरिया बुङो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।